तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे बच्चों को गाली सिखानी है। बाय। हेलौ लोगोफोर, आंनि गेमिं चेनेलावहाय बयखौबो बरायबाय। दा आं रेन्डम प्लेयारफोरजों गेलेदों, प्रिजनाव ओंखारबाय। रेन्डमबाथाय बिदिनो बारा मोजां लोगो मोना, एखमबा मोजां लोगो मोनो, एखमबा गावनोनो रोङा, एखमबा मोजां लोगो मोनो। दा नै एनिमि सासे बिसोर लेट ओंखारदोंमोन आरो स्कट मोननैसो दङ। ओमफ्राय दा बेखौ गावनो सेस्था खालामबाय शटगानसो आंनाव, गावबाबो नाङासै। दा आं टिममेटजों नै बिल्डिं गोजौआवहाय थांनो नागिरबाय। टिममेटआबो ओरै गावस्रालायनानैसो दङ। होजाबायसो दाना टिममेटआ। दा 1 नाम्बारजों 2 नाम्बारजोंहाय लावो। 3 नाम्बार। दा जोंनि गोजौआवहायबो, आं थानाय गोजौआवहायबो सासे एनिमि दङ, सासे ना सानै आं मिथिला, जायखिजाया। ओमफ्राय दा बेखौ हारसिङै राज खालामलांनाय बट सासे फैदों, बेखौ गावथारग्रोसै आं। बेनावहायबो मिनि 14सो दं, आंनाव शटगान मोननै लुट खालामसै। टिममेटआबो दाबो फैया। दा आं खालामनो नागिरदोंमोन मिनि 14 लानानै गैया। ओमफ्राय दा गावजाबाय आङो, नक जायासै आरो, ल' एचपि जाबाय, हिलिं लाबाय, बेन्डेजल'। दा नै सासे गाहायाव दङ, बेखौ डेन्जार गावगोन आङो फेस टु फेस। शटगानजों खेनसेनो थाबाय बे। मोजां मोनदोंबा लाइक खालाम आसोलफोर, पाबजि प्लेयारफोर। दा ओरै मोनसे स्कट दंबावो, स्कट माने सानै दङ बे वालावहाय। ओरैनो सिरि हरबाय, फ्रि फायार गावला हरबाय आङो। दा ओरै गारिजों सासे एनिमि फैदों, बे बिसिनि टिममेट ना माथाय आं मिथिला, जायखिजाया नक खालामहरबाय आङो। ओमफ्राय दा बिसोर अलरेड जायोबा बेखौबो किल मोनफागोन आङो, केबाजानि टिम मोनखोमा। दा बिसोर बट सासे ना सानै गावदों बिसोरो। दा आङो प्लेन खालामनानै ओरै फैबाय, टिममेटआबो सासे नक खालामहरबाय। दा आं बिसोरखौ अलरेड खालामसै, नुजोबखासै बेटाफ्रा। अलरेड खालामबाय आङो, दा अलरेड खालामबाय। दा बेवहाय रावबो गैथ'ला। दा आंनि टिममेटआ प्लेयार गावदों, प्लेयार मोनसे मोनदों आसोला। दाना नै आं लुट खालामखांनानै ओरै थांनाय समावहाय शेल्टारनिफ्राय एनिमि सानै फैबाय आरो, बेखौ दा गावनो थांसै। सासे न' खालामबाय 2 नाम्बारा। बिसोर आसोला एसे मोजां गेलेदों, आंखौ एसे मोजां मोनबावदोंसो। आं माने एसे मोजां गावदों नालाय, हारसिं एसे सारभाइभ खालामदों नालाय। बिदिनो एखमबा मोजां लोगो मोना फायोबासो मोजां गावनानै देखायनांगौ, बिदि बायदिसिना थायोबाथाय। दा सासे नक खालामबाय आङो, सासे दंबावो, गावबाबो जायासै, बेखौ नक जाबाय, गावजाबाय आङो। दाना बेबो हिलिं ल' एचपि, ओंखायनो थाखोमानानै हिलिं लाबाय। दा 1 नाम्बारनाव 1 नाम्बारनो आंनाबो 2 नाम्बारनावहाय इम' गैलानो, एम्फरना। गावनो राज खालामनो दिगदार जाबाय। दा आंखौ रिभाइभ खालामग्रोसै। दाना बैबो आं दहाय नक खालामनायखौ रिभाइभ खालामगासिनो दं। दा बे गावसे अमजों हेडसट होबावसै आसोला। अपि बाय अलरेड खालामबाय आसोला। 2 नाम्बारा एसे मोजां गेलेदों, दहाय बै 1 नाम्बार 3 नाम्बारा एसे फाग्ला दब गेलेदों, गावनोनो रोङाखै। दा ओरै बट फैदों सानै, सासेखौ गावगासिनो। साला बेबो बटआबो मा गोना, एखमबा नक खालामो बेबो। नै आंबो बेवहाय नक जानोसैमोन, रिभाइभ जाना होबाय। गुलि गरसे नांबावो आंनाव, गरसे
एसे नांबावगोन नों जाबायमोन आं गावबाय बेथाखौ एखमबा ना बटखौबो एनिमि नंलायलायो दा ओरै प्रिजननिफ्राय स्कुल एपार्टमेन्टआव फैबाय दा बेवहायबो एनिमि दङ मोननै मोनथाम स्कट दंथारो गावलायलागासिनोथार नैबावहाय सासे खारगासिनो दंमोन बेखौ स्मक गेजेरावनो स्मक सिङावनो नक खालामहरबाय आङो नेट खालाम हरलाबायनोसै आं बिदि मेगनखौ ओरै नायख्रेंनांगौ हरलाबायनांगौ गोजान थाङो दा नै आं नक खालामनायखौहाय फिनिस खालामहरदोंमोन आसोलाव अमजों दा नै ओरै बिल्डिं मोनसेनिफ्राय होजा हरबाय आं रिभाइभ खालामबाय दाना बिसोरथ' रास खालामनो फैसिगोन बिसोर सानै दि खिन्थु आं बे सानैखौहाय किल मोना आसोला गावथारजोबो सानैखौबो 2 नाम्बारा आंनाबो जाया एफपिपि मड होनानै गेलेफेराना आङो जाया एखमबा नांनोनो नागिरा ओंखायनो लाजिलायलाङो आं बाहायनो दा बेवहाय बिसोरखौ फैगौबा नेगासिनो दङ केम्पिं खालामबाय 2 नाम्बारा हिलिं लाखांखाबाय दा बे फार्स्ट फ्ल'राव दं गाहायावहाय फैयासै बियो बे हारसिङैसो ओमफ्राय टिममेटआ हरै दहाय बे 2 नाम्बारखौ नक खालामनायथिं दङ दा ओरैबो जाया आंनाबो एखमबा जाया नालाय मबाइलाबो मोजां नङा फेस टु फेस गावलायबा एफपिएस खमनि थाखायनो फ्रेम ड्रप जानानै नक जागोरो गुलि नांदोंबाबो ओरै बारनो खायदा लानोसै 2 नाम्बारा बारजुमगोरो आंबो बाज्रुमसै एबार 2 नाम्बारा बारजुमबाय एफपिएस मक खालामनानै ओंखारबाय गावदोंमोन आङो जाया गरसेल'सो नांबाय दा नै 2 नाम्बारासो नक खालामनो हाबाय दा ओरै सासे फैगौ खारबोगौ बेनाव बेरेल दं आसोलनाव गावहरबा नांगौमोन हायासै बेखौबो 2 नाम्बारासो किल मोनो गावनायानो जायासै नालाय आंनाबो मबाइलानो जाया थाबथाजोबो पाउदार फुननानैसो गेलेबावो आङो दा ओरै फैबाय स्कुल एपार्टमेन्टनिफ्राय जनाहाय एसनायावहाय जादों दा गारियाबो बेलथायनानै होबाय नै दा बैयावहाय ड्रपआवहाय एनिमि लुट खालामगासिनो दं 2 नाम्बारा गावहरदोंमोन हनै नकसो जानोसै आंबो गावदोंमोन आंहाबो डेमेज जादों दाना उफाय गैया टिममेटखौ बासायनांगौ जाहैबाय बे ओरै फैथोंसै रिभाइभ खालामगनो हायो बिराद आफसुस थायो आरोखि बेवहाय लास्टआवहाय आं बारा किल खालामनो हायालै लोगोफोर प्र नङा आङो मबाइलाबो जाया जिपि ना माबा जिएफएक्स इनस्टल खालामनानैसो गेलेयो आङो 60 एफपिएस आवहाय आंना 30 एफपिएसल' जायो नालाय एमके दं एनिमिनावहाय बिसोर साथाम ना बेसेबां ना फुल स्कट मिन्थिया 2 नाम्बार 2 नाम्बारखौ कभार खालामहरनो नागिरदोंमोन आं ओरैनो वाल साइड जाया बे 2 नाम्बाराहाय माबाबाय नै आंबो आयै जारलालै बेनावबो गुलि नांदोंमोन जायासै आंना दरसे नांबानो नक जाबाय नै साला होजाहरबाय ओरै एनिमि दं बेटाखौ गावसिजोब स' लोगोफोर बेवहायनो फोजोबबाय आङो अननानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालाम लोगोफोर कमेन्ट खालाम साबसक्राइब खालाम गोदानबा थेंक इउ फर वाचिं बाय